ओइ बिमा फाइलखौ लाना फैलाय लांगौ पापा नों दिनै औ हाबिला थांगोन बाबा थांगोन आंबो थांफागोन नोमफाया नंगौ। खामानिनि बाथ्रासो रायलायनो थांनो नागिरदों नोंलाय मानो थांफानो बाबा हाबिलाजों गेलेनो जागोन दे थांफानो हागोन दे बिदिब्ला आंबो जुलिजों गेलेनो थांगोन पापा आरो नोंबो नोंसोर गेलेनो थांजोबनानै बे माइया सोरजों थानो नोंनिनो फिसा नोंस्रानो थां ज' दे रागा बाय जोंबाय पापा, नामा बाय हारसिं मामि। जानायखाय दे दुखु मोननाङा दे आवसावा फै बाबा जोंहा थांदिनि था होमबा दे थाबनो फैफिनगोन दे बाय मामि हाबिला बिरदाव आं नोंखौ फैगोन साननानै दिनै न'आवनो नेना दंखायोमोन आंकोल नों न' सिङाव दे जिरायदो, जागोन दे जों गेलेनि। मोजां गेले दै नोंसोर जागोन पापा गोजानाव थांनो नाङा दै खाथियावनो गेले Welcome, Mr. Didum. Please take the seat. थेंक इउ Didum, बे जादों आंनि बिबोनां बलेन बसुमतारी रुपहिनी। खुलुमबाय खुलुमबाय बिबो जोंजों माखासे खामानिफ्राव फुल्लि हेफाजाब खालामगोन। हाबिला पापाया मामिखौ फैनो गोनाङाव मा खालामदों मिथिगौ ना मा खालामदों माबायदि मोनदों मोजां मोनदों बिरदाव आं दिनै पापानिफ्राय मोनसे जिराद खावदों मा जिराद बोरो हे बिथ' सिगारेटसो मानो लाबदों नों बिखौ जोंहा पापाया बेखौ जोबोद सोबो बेनिखायनो आं माबादि मोनो सोबनो लुगैदों नों सोबनो ना सोबा सोबनि दे नाथाय नोंथां आं बे खामानिखौ गोसोआव जोबोद गोनो गोथो मोनदों मानो होनोब्ला बे खामानिया रायजो राजाफोरनि मुङाव फैखानायसो बे खामानिखौ जोंनि गेजेराव लाबोनाया एसेबां गोरलै नङा नोंथाङा मानो एसेबां टेनसन लादों? नोंथाङा बिडिअ सारनाव खेबसे थांनानै जोंनि मुंखौ बुंब्लानो बिडिअ सारा खामानि होयिनि जेबो खोथायानो गैया। औ बे खामानिया जायोब्लानो बै खामानिखौ जों आगान सुरनांसिगोन हाब नोंसोर सिगारेट सोबदों सोर फोरोंदों नोंसोरखौ सिगारेट सोबनो नोंनो आंनि फिसाजोखौ सिगारेट सोबनो फोरोंदों आं हानाय नङा दे एसेबां सैथो रायजो राजा अनसुला सनानि सोरसे ओंखाम जाग्रा नों गावनि मोखांखौनो आयनायाव खनसे नायनानै लाग्रो दिदोम नोंनि फिसालाया एसेबां गाज्रि आंनि फिसाजोखौ सिगारेट सोबनो फोरोंबाय सि एसेबां उन्दै गथ'खौ बाबा नों बेफोरखौ बहानिफ्राय सोलोंखो टेडी बिरदावा आंखौ जेबो फोरोङाखै आंसो बेखौ सिगारेट सोबनो फोरोंदों सोरै थानो डन्ट अरि नोंथां बिसोरो उन्दै गथ' जेबो सोलोंगोन। एसेबां लासिंसिं बे जायगायाव आं आरो दान्दिसेबो थानो लुगैला थौ बाबा थांसै थौ बिरदाव फै फै बाबा गाबबाय थाना फै नायनि जोंबो बिसोरखौ माबायदि मानसि जायो जितेन दिनैनिफ्राय दिदोम आरो आंजों गैलिया आरो बियो आंनि गासैबो खामानिनि प्लेन पलिसिफोरखौ मिथिगौ ओंखायनो बिखौ बे बुहुमाव थांना थानो होनायनिख्रुइ हाथफ्ला खालामनायानो मोजां जासिगोन आरो बलेन बुं गुमै दिनैनिफ्राय आंनि फिसा हाबिलानि फेदेरनाय फोलावनाय फोरोंनाय गासैबो खामानिनि बिबाना नोंनि आखायावसो जागोन गुमै आं हाबिलाखौ गाबोननो लानानै थांगोन दिदोम
दा गोबाव जाबा माया रागा जोंलायगोन बिदिब्ला गाबोन स्कुलाव लोगो हमलायसिगोन दे बाय बाय ओइ गारि लाखिलाय सोर नोंलाय आरो मा नांगौ नोंलाय नोंनि जिउ जितेन नों बेबादि हर समाव नोंसोर आंखौ मानो लामा हाबथारदों आंलाय नोंसोरनि मा गोरोन्थि खामानि मावदोंब्रा हा दिदोम हा नोंबो माथो गोरोन्थिखौथ' नों जेबो मावाखै आंसो आंनि थांखियाव नोंखौ लाबोनानै गोरोन्थि मावनाय जादों मिथिबाय साला नोंसोर बिदिसो नोंसोर गासिबो रास्केल गोजासो जथिन गाव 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 नांबाय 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 होसो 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 बबेथिं खारखो गुलि नांजानानै बबेखै खारखो बियो गैया माथो बेथिंनो खारदों जानांगौ फै फै बाजै ओइ बाजै बाजै सिखारलाय जों फैदों सोर जाखो बाजै आदाया बोरै उरखाव नोंसोरो दिनै बे मुखराव बाजै आं आंखौ सिनायबाय बुं आदाया बहा थांदों आं मिथिया बुं आं मिथिया बाबा बुं नोंसोरो खारला बेखौसो बै खारबाय होसो बिमा सोर मा खालामखो बिमा नोंखौ सोर बिदि खालामखो बिमा बिमा सोमदोन आरो बिरदावा बोरो गथ'फ्रा बोरो सोमदोन बिरदाव नों जेबो जाया बिमा थु नोंखौ आं हस्पिटालाव लांनि थु आं नोंखौ हस्पिटालाव लांनि थु नों जेबो जाया बिमा बबेथिं खारखो बिसोरो बबेथिं खारबाय जानांगौ थु जितेन बे लामानिफ्राय आरो गुबुन थांनांगौ लामायानो गैलिया जानांगौ बे सानै खुदिया बे दैमानि गिथाव दाहारजों बुसोमजानानै जिउ गोमालांजोब्बाय नङाना जानो हागौ आरो बे सानै खुदियानि गोथै स'आ दासिम गोजाव गोजाव थांगासिनो दङ जानांगौ नंगौ बिदिनो बिसोरनि न'खरनि गासिबो सोद्रोमायानो दिनै जिउ गोमालांजोब्बाय जितेन जों बेहाय थानानै आरो जेबो लाब गैला थुदो आया बोरो सोरथा बाबाया बोरो सोरथा आया सोरथा बाबाया बोरो आया बोरो बिमा आये नों आंखौ मानो गारनानै थांखो बिमा गथ'फोराबा बहा थांखो सोमदोन बिरदाव नोंसोर बहा थांखो बिमा नों आंखौ मानो गारनानै थांखो बिमा सोमदोन बिरदाव
आदा जों बहा दं आदा आदा जों बहा दङ ओंखाम उखैसोबाय ओंखाम उखैथारबाय आइ बाबामोना बहा थांखो ओंखाम जानो बैथिंथ' र' थाथ' दे आदै अन्नानै जि रां हरलाय मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजाथाराखै हेइ बबेनि गुजा जागौ थां आबैमोन अन्नानै जि रां हरलाय दङबा आदै मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजाथाराखै एसे फैसा हरलाय मा फैसा नांगौब्रा दखानानो दा स्कुलनि जाद्रायानो जायाखै होद थां आदै मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजायाखै ओंखाम मोनजायाखै औ आगैयाबो बैयाव गाबगासिनो दं फैलायसाय अबाव दं नोंसिनि आगैया बोरै बोरैथो जाखो दिनै हराव जों आफानि लोगोआ जोंहा आइ आरो आफाखौ आरो जोंखौ सिथारनो नागिरदों दागा फिसाफोर बेफोर जाबाय गासिबो संसारनि माया गेलेनाय नोंसोर आंजोंनो थांफाजागोन सोमदोन जुलि नों बे समाव मैया नोंसानाव जानाय जाथायखौ खोनानानै थानो हायाखै आं ओंखायनो नोंखौ फुङाव लोगो हमनो फैदोंमोन नों बे गामियाव थायाबा आंबो थाला आंखौबो लांफादो सोमदोन बाबा बियो आदाखौ मोजां मोनो बिखौबो लाफादो हे गसाइ नों दिनै आंजों दंमारो नोंखौ आं दिनै मा रावजों गाबज्रिबावनो गसाइ फिसाला सानैजों लोगोसे आरोबाव फिसाजो सासे आंनो हरबावबाय फै फिसाफोर फै फैहाय फै नोंसोर दाबो फरायसालियाव थांनो रेडि जायाखिसै नामा बाबा जों फरायला आं दिनैनिफ्राय नोंजों खामानियाव थांसै आरो जुलियाबो न'आवनो ओंखाम संनो थाथोंसै नाङा नोंसोर फरायनानै गिदिर मानसि जानांगोन मिथिबाय आं फरायला आगैयानो फरायथोंसै फै ना बाबा फै जुलि दा ओंखाम संदे सन्जीब मादै नैबे सोमदोन बे गेरेजनि खामानिखौ बेनोबो एसे फोरोंनानै हो दे जागोन दे आदै दे नोंसोर मावबाय थानाय आं दसे सम जिरायनि दे बाबा मा जाखो आदै मा जाखो मा जाखो आदै बाबा आदै मा जाखो बाबा आदै बाबा मा जाखो आदै बाबा मा जाखो आदै बाबा मा जाखो आदै बाबा दिनै सोरां अखोराङा गोसोम जोमै गैला नामा लोगोआ
सोरां समावबो सुखु गोजोन रंजानो दान सोरां समावबो सुखु गोजोन रंजानो रावनिबो इसारा दङ खालि रुबुं गैयै गुवार लैथोआव दिङा जावलाङो आखायाव गंसे लोरगि दिङा जावलाङो गंसे लोरगि बे गुवार बुहुमाव फै दुखु दाहा दिनै नेवसिनानै जों आगान सुनि खौसे गोसोजों सुखु गोजोनै दाहाजों दावहा नांनानै ओइ उन्दुगादुरा नोंहा दाबो सिखारनो जायाखै एफा गोबाव उन्दुयो सिखारदो र' नोंखौ ओइ उन्दुगादुरा सिखारदो ना हनै अखा हादों बबे अखाया अखा हानायखौ उन्दुबाय थाब्ला नुयो सिखारब्लासो नुगोन नोंखौ था आंहा नोंजों गेलेबाय थानायनि सम गैया दै लाबोलाय